बाजार खालामदों आङो दा लोगोफोर दायो रेडि जाबाय आङो माने गामियाव मिटिं दङ आरो जि हाखु दाखु ओंखारबाय आं माने बेयाव लोगोफोर नेगासिनो दङ माने जोंनि गामिनि महिलाफोरनि मिटिं आरो आं दहाय थांनो ओंखारबाय थांनोसै आङो माने आङो ब्लग बानायनाया एसे जि गोबावजोंसो बानायनाय जायो नालाय बेखायनो आङो दा एसे ब्लगखौ माने स्टार्ट खालामफिननोसै होननानै सानदों आरो थांबाय थानि लोगोफोर ओंखारबाय आङो न'निफ्राय माने बिसोरो मालाबानो थांग्रोबाय आरो आंखौ नेयाखिसै आङो नाय लोगोफोर आङो रियानाव थांनाय लामाखौ दिन्थिनि ओरैनिफ्राय फैबाय ओमफ्राय नैबेजों थांबाय आरो बै रियानि न'आ नैबे लामाया एकदम ओरैहाय रुपाथि नोगोर साइन्स कलेजजों थांबाय आरो ओमफ्राय नै दा बे गामिनि स्कुलावसो जागोन नालाय ओमफ्राय हारसिं थाबायगासिनो दं आङो लोगोफोरखौ सहैजोब्बाय मानि प्लेनफ्रा बिराद गोजौखा लोगोफोर गामिनि ओमफ्राय नै लोगोफोरा नैबेयाव सासे आब' नेगासिनो दं माने गरमखायनो हाबहैथ'वाखै आरोखि बियो मोनबाय गामिनि एलपि स्कुलाव जागोन नालाय स्कुलाव बेनो आरो नुहुरनाया मानसिफ्रालाय फैजोब्बाय ओरैनोल' नांगौलै स्कुलानो लोगोफोर ओमफ्राय मिथिङाव फैग्राफ्रा माबायदि गरमजोंनो माने गावबा गाव लागासिनो दङ बैथिं बायह्राजों बिराद गिदिर दैखौसो जि मोजां दंहाय दैयाव अख्रां नुफिनलायनाय गोथां गोथां जालायलायदों हानायजों लागा लोगोफोर गामिया मैयानि अखा एसे हानायावनो लोमजोबलायबाय नै लोगोफोर बैयाव ना फावना दङ नुहुराहाय नाथायबा नै अख्रांखौसो बोरैबा नुहुरोना मिथिङानो दासो जोबदों जोङो दा ओंखारफिनबाय मिथिंनिफ्राय मिथिं जोबनानै आङो बाजाराव थांसैलाय मा होनबावनो आरोना लोगोफोर मोनाखाबाय ओरैनो मिथिङाव ओरैनो बाजार खालामना होफैग्रा गैया मा गैया नै दा मोनानानैबाबो बाजाराव थांनांगौ जालायबाय आंहा बियो बे 10 थाखा जाबाय 30 थाखा जाबाय औ 30 थाखा हरनांगौ नालाय आंनो औ जाबाय नालाय बुरि अबस्थायावनो जि मैगं फानगासिनो थायो बेसाराव अन्थाव बाथावनो बेनाव लाबाय आङो ओमफ्राय बेसे जाखो र' सेरसेयाव 40 मोनदाना सा गैयाहाय हा दायो लोगोफोर ब बाजाराव फैनाया फिसालानो आरो माबा सब नांलायगौनो सब लांफानोसैलाय आङो बाजार खालामखांबाय आं ओरैहाय ब बाजारावहाय दा सब लानानै थांनोसै